डक्टर सांग्रां ब्रह्मनि दायो थाद'नाय गैयै रायजो राजाफोरनि जेंना सुस्रांनायखौ नुनो मोनगासिनो दं। बेखौ नायोब्ला बिथाङा बिसायख'थियाव गेलेगोन नामा? फिन दिनै चिरां जिल्ला रुनिखाथाजों बोहैबोनाय बुहुर दैया ओनसोलनि दरथाम गामि गरसिंपारा, ममेरामबारि, पश्चिम गलाझारफोरखौ खुरखानायनिफ्राय होबथानो 1.5 किल'मिटारसो माथावरि हुफुङो जेसिबिजों, जायखौ दिनै बिथाङा बेखेवनानै होयो। बे ओनसोलनिनो रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव इउपिपिएल लाइमोन गांखंनि नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ। बिथाङा रायजो राजाफोरनि जेंना सुस्रांनायखौ जों रायजो राजाखौ सिबिनानै फैगौ बिसायख'थियाव रायजो राजाफोरनि गोसोखौ देरहाहोनो खामानिखौ मावदों होनना फोरमायो। बेराफारसे गावखौ बिसायख'थियाव टिकेट मोननानै बिसायख'थि गेलेगोना गोजौनि बिथोन बायदिसो जागोन। ओरैहाय मुलाम्फागिरि रायजो राजाफ्रा डक्टर सांग्रां ब्रह्मखौ गावसोरनि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय बाख्नायनानै साबायखर होयो आरो बिसायख'थि गेलेयोब्ला जों बिथांखौ मदद होगोनना रोखा होननाबो फोरमायो। सिक्योरिटी को तो एने का पार पूरे वेद थांखिया जाहैबाय जोङो बे ओनसोलनि सुबुंखौ सिबिनाय। दा सुबुं सिबिनायनि गेजेरजोंनो जोङो जेनाखि उननि हाबाफारि जेनाखि इलेक्सन फैबाय थादों, दा बेफ्रावबो जोङो रायजोनि गोसोखौ देरहानो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दं। दा बिनि थाखायनो जेनाखि पश्चिम गलाझार, ममेरामबारि आरो गरसिंपारा, बे मोनथाम गामिया नैबे बुर दैया सौफुहैखां जाबाय थादोंमोन। दा बिनि थाखायनो जोङो गासैजोंबो रायलायलायनानै बे गामि मोनथामनि रायजोफोरजों रायलायलायनानै बिनि समाधानखौ जोङो दिहुननो नाजादोंमोन। आरो बेबायदिनो एक सप्ता जेसिबि गंनै खामानि मावै मावै बेल' नङा, बे मोनथाम गामिनि रायजोफ्राबो ओंखारदों, खामानि मावफादों। बिनि जोहै जोङो दा खमावबो 1.5 किल'मिटार गोलाव जेनाखि केनेल, बेखौ जोङो डाइभारसन खालामनानै दा बे मोनथाम गामिनि रायजो राजा बिथांमोनहा सुख सान्ति थानो हासिगोन। आरो फिउचारावबो फैबाय थानाय समावबो जाहाथे नैबे दैया बे मोनथाम गामिखौ खुरखाहैनो हाया, बेखौ नोजोर होनानै नैबे इउपिपिएल पार्टिया खामानिखौ मावलांदों। बिटिसि बिसायख'थियाव जोङो साफ्रोमबो कर्मिया बाहागो लायो, नाथाय इलेक्सनखौ गेलेयो सासेया। दा इलेक्सन गेलेनाया बे हाइकमान्डनिसो खोथा। जोङो बेवहाय जेबो बुंनांगौनि बा जेबो बुंनो हानायनि जोंहा मोन्थाय गैया। दा जोंनि थांखिया जाहैबाय पाब्लिकखौ सार्भिस होनाय। पार्टि हिसाबै पाब्लिकनो जोङो मा होनो हागोन बिनि सायावसो पाब्लिकआ डिसिसन लागोन अबे दोलोखौ देरहाहोनांगौ देरहाहोनाङा। दा बिनि थाखायनो जोंनि दा समा जाहैबाय पाब्लिकनि खैफोद आफोदाव गसंथानानै थानाय। दा बिनि थाखायनो पाब्लिकनो नांगौ समाव पाब्लिकनि खैफोद आफोदाव जोङो दा गसंथाबाय थादों। जोंहा बेबायदि साननाय दङ आरो बे बिटिआरआव इउपिपिएल सरकार दानाय जानायनि समनिफ्राय दाबो चिफनि वेस्टनि डक्टर सांग्रां ब्रह्म बे गामिनि थाखाय, बे दैनि थाखाय, बे बान्दोनि थाखाय बहुद गुरुत्व लादों। आरो बिनि अननायाव जों मोनथाम गामिनि रायजो राजाफोर बिराद दुखु नांथाव बाथ्रा दंमोन। बे बाथ्राजों जों गाबबाय सारनिसिमाव, सारखौ अननानै जोंखौ अननानै सार हरबाय आरो खामानिखौ आरो बिराद मोजां खामानि मावबाय। মানে বহুত ধন্যবাদ দিব বিচাৰোঁ মই ছাৰক। মানে আমাৰ তিনিখন গাঁৱৰ ৰাইজক এনেকুৱা সুৰক্ষিত দিব পাৰিছে। এই নদীটো এনেকুৱা গতি হ'বলৈ গৈছিল, এতিয়া আমি এই গতি হোৱাৰ ক্ষেত্ৰৰ পৰা আমি অকণমান হ'লেও আমি সুৰক্ষিত পাবলৈ সক্ষম হৈছোঁ তিনিটা গাঁৱৰ। আৰু তাৰ কাৰণে আমি বহুত বহুত ছাৰক ধন্যবাদ দিব বিচাৰিছোঁ। সেইখিনি আগন্তুক ইলেকশ্যনত যদি সংগ্ৰাম ব্ৰহ্মই চান্স পায়, কেণ্ডিডেট পায়, তো আপোনালোকে কেনেকৈ ছাপোৰ্ট কৰিব? অনাগত যদি ডক্টৰ সংগ্ৰাম ব্ৰহ্মই যদি টিকেট পায়, তেনেতো আমাৰ কাৰণে বহুত সুখীৰ কথা, বহুত ভাল খবৰ আমাৰ কাৰণে আহিব। আমি আৰু প্ৰতিটো সময়ত প্ৰতিটো ক্ষেত্ৰত আমি ছাৰৰ লগত আছোঁ আৰু লগতে থাকিম। তেখেতৰ এক্টিভিটিটো ভাল, বহুত ভাল। মানে আমি যিমানখিনি চাইছোঁ আমাৰ ভোটিং চেৰাঙত
মানে অকল আমাৰ কিন্তু গাঁৱত নহয়, প্ৰতিটা বহুতো গাঁৱত এনেকুৱা কাম কৰি আহিছে আৰু আমি সকলোৱে চাইছোঁ। তাৰ কাৰণে আমি ছাৰক বহুত বহুত বাৰে বাৰে ধন্যবাদ বিচাৰিছোঁ। মানে কাম কৰিব লগা হ'লে অকল এজনৰ কথা নহয়, পাৰ্টিৰ কথা লৈ এইটো কাম কৰা হয়। আৰু কাৰণে ছাৰক আমি ধন্যবাদ দিছোঁ।